खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 डिसेम्बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। समाजाव नोंथांनि मान सन्मान बांगोन। बृष राशि। नोंथाङा गोसोआव जेखौ सानदों बेखौनो मावफुंनो हागोन। नोंथांनि साना रंजा बाजायैनो बारलांगोन। मिथुन राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन। गथ'खौ लाना जिंगासिनांगोन। कर्कट राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन। गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। सिंह राशि। गोसोआव गोथार साननाय सोमजिगोन। गोदान मिजिं लाना जिउआव आगान सुरनो हागोन। कन्या राशि। नोंथांनि रांखावरिया जोबस्रांलांगोन। नखरा गोबां जेंनायाव गोग्लैनांगोन। तुला राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। आरामै थाबाय थानो गोसो जागोन। वृश्चिक राशि। नङै बाथ्रानि थाखाय गुबुनजों अपमान खालामजागोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। धनु राशि। नखराव धोन दौलत बांगोन। जेंना जेंसिफ्रा सुस्रांजागोन। मोजां सान। मकर राशि। नोंथांनि थांखि जाफुंसारनायाव बिमानि सुखु फैगोन। नोंथांनि दिनै साना गाहामैनो बारलांगोन। कुम्भ राशि। गोजान लामा दावबायनायाव खैफोदजों मोगा मोगि जानांगोन। सांग्राङै थानाया गाहाम जागोन। मीन राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन। साना जेथो गोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।